बेमार जाबाय बियो बेनो बर'नि खर'आ बिराद मोजांखा हा गोसोना बेमार नालाय खोमायाव सिगाङावनो गोसोदों Oh no! आंखौ नायनानै लेंहरदों Oh no! बेखौ थिखोनो हायो नोङो बोरायखौलाय थिखोनो हागोन ना हाया बा माबे आंखौ बाम दे होमबालाय आंखौ बाम दे होमबालाय बेयो आंखौ बामगोन नोंसोरो बोरैबा सानगोन बा एसे मिलायबाय फोरोंगौ नोंसो स्रि स्रि बामखुमाबा गाज्रि जोंगोनथ' नै आं बुंजानायालाय आंखौ खेलायफिनगोन खिन्थु मोजां नङाबा हौवा बर' हौवा गैया लाबोआखै हौवाखौबो लाबोनांगौरा हौवाखौनो मोना ए लाजियोबो गांजेमायाबो लाजिगुलायनाय मारै बेखौनो सानदां आं मा सोलानो औ टमेट' सोलागोन आं नोंसोर दिनैहाय आं नोंखौ ओरैबादि माबागोन नङा आं नोंखौ ओरैबादि माबागोन मिथिबाय दा दाख्लैनो आंनो मा बुस्थु आङो बुंथ'ला आङो र' बुंथ'ला ओइ हौवा दाख्लै नों माबायदि मैया नों माबायदि राव माखौहाय आंबो मिथिला होनबालाय मिथिला दा लांसै आदा हा Snoop Dogg!